दिनै बे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ फिन बरायफिननाय जाबाय। दिनैनि टपिकआ जादों माबोरै मबाइलजोंनो भटार कार्ड एप्लाइ खालामनो हायो। बेनि सोमोन्दै आं नोंथांमोननो बे भिडिअनि गेजेरजों फारि फारि फोरमायलांगोन। बेनिखायनो भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थाब्लानो जाबाय। भटार कार्डखौ जों गावबा गावनि मबाइलाव एप्लाइ खालामनो थाखाय जों क्रोम ब्राउजारखौ खुलिना लाग्रोनांगोन। बेवहाय जोङो nvsp.in बेखौ लिरनानै जोङो सार्च खालामनो नांगोन। बेवहाय सार्च खालामनाय लोगो लोगोनो मोनसे गोदान इन्टारफेस जोंहा गेवगोन। बेयो जा नेसनेल भटार सार्भिस पर्टेल, बे भटार्सनि पर्टेल बेवहाय जोङो मोनफैगोन। बेवहाय जोङो फैखांनानै लगइन एन्ड रेजिस्टार, लगइन नङाब्ला रेजिस्टारखौ जोङो बेवहाय थुनांगोन। बेवहाय थुखांनानै जोंहा लगइन खालामनायनि अपसन फैगोन। जुदि नोंहा रेजिस्टार खालामखाबायबा रेजिस्टार खालामखानाय दङब्ला सायाव इउजार नेम आरो गाहायाव पासवार्ड, ओमफ्राय नैबेयाव केपचाखौ गाहायाव सेम टु सेम थुनानै जों लगइन खालामनो हायो। नाथाय नोंहा गोदान जुदि रेजिस्टार खालामाखै अब्ला नैबे गाहायथाराव डु नट हेभ एकाउन्ट रेजिस्टार एस ए निउ इउजार बेवहाय क्लिक खालामनो नांगोन। जोंहा रेजिस्टार खालामखानाय दङ, बेनिखायनो जोङो मबाइल नाम्बार आरो पासवार्ड बेखौ होनानै जोङो लगइन खालामनानै लाग्रोदों। दिनै बेवहाय थुनाय लोगो लोगोनो जोंहा गोदानै जा रेजिस्टार खालामखानाय बे रेजिस्टारनि एकाउन्टआ गेवगोन। जोङो दा गोदान एप्लाइ खालामनाय नालाय, बेनिखायनो जोङो साथारनि जा फ्रेश इनक्लुजन एनरलमेन्ट बेवहाय क्लिक खालामनो नांगोन। बेवहाय क्लिक खालामनाय लोगो लोगोनो जोंहा जा फ्रेश इनक्लुजन एन्ड एनरलमेन्ट बा जा एप्लाइ खालामनाय गोदानै एप्लाइ खालामनाय बे लिंकआ गेवगोन। साथाराव सिटिजेनशिप बेवहाय आइ रेसिडेन्ट इन इन्डिया बेवहाय क्लिक खालामनो नांगोन आरो स्टेटखौ सिलेक्ट खालामनांगोन। नेक्स्टआव होनांगोन। नेक्स्ट होनाय लोगो लोगो गोदान इन्टारफेस बेवहाय नोंनि एसेम्बलि कनस्टिटिउन्सि पार्लियामेन्ट बेखौ सिलेक्ट खालामनांगोन। जोंहा नोंथांमोना गावबा गावनि पार्लियामेन्टखौ सिलेक्ट खालामना लाब्लानो जाबाय। आंबो जोंनि जा पार्लियामेन्ट बेखौ सिलेक्ट खालामनानै लानोसै। सिलेक्ट खालामना लाग्रोनानै इयाव स्टेटखौ होखानाय थागोन। बेयाव स्टेटनि जेबो सोलायनांगौ गैया। डिस्ट्रिक्ट बेयाव डिस्ट्रिक्टखौ सिलेक्ट खालामनांगोन। डिस्ट्रिक्टआ गावबा गाव डिस्ट्रिक्ट होनानै हाउस नां, बेनिफ्राय टाउन जों गासिखौबो पस्ट अफिस, पिन कड, ओमफ्राय नोङो बेवहाय रेसिडेन्ट एड्रेस हिसाबै नोंनि जा जोनोम जा डेट अफ बार्थ बेखौ बेवहाय होब्लानो जाबाय। बे एड्रेस प्रुफआव नोङो जिखौ होजायो, बेयाव गोबां थायो। आं बेवहाय रेशन कार्डखौ होगोन। बे गाहायथाराव जा नोंनि बिमा एबा बिफानि नेबारनि माबाखौ होबानो जाबाय, एपिक नाम्बार गासिखौबो आं फिलआप खालामना लाग्रोबाय। बेवहाय जों लास्टाराव फेमिलिनि नेबार एपिक नाम्बार बेवहाय होगोन। बेनि सिगां जोङो जा रेशन कार्डखौ सिलेक्ट खालामनानै चइस फाइलाव होनानै आपल'ड खालामनानै लाग्रोबाय। बेनि उनाव गाहायाव जा बिमा एबा बिफानि जायखिजाया मोनसे एपिक नाम्बार होबानो जाबाय। भटार आइडि कार्डनि नाम्बार बेवहाय होबानो जाबाय। बेनि उनाव नेक्स्टआव थुब्लानो जाबाय। नेक्स्टआव होनाय लोगो लोगोनो जोंहा गोदान इन्टारफेस फैगोन। नेक्स्टआव होनाय लोगो लोगोनो जा बार्थ डिटेल्स नोंनि डेट अफ बार्थखौ बेयाव होब्लानो जाबाय। जा एप्लिकेन्टनि डेट अफ बार्थ बेखौ बे स्टेट सिलेक्ट डिस्ट्रिक्ट ओमफ्राय एज प्रुफ हिसाबै नों डेट अफ बार्थ, मार्कशिट, क्लास 10, 8, 5 बेखौ होजायो। पान कार्ड, ड्राइभिं लाइसेन्स, आधार कार्ड जों दा बेवहाय मार्कशिटखौ होगोन। क्लास 10 नि मार्कशिट बेखौ जों सिलेक्ट खालामना लागोन। सिलेक्ट खालामबाय। बेवहाय जों गासिखौबो फिलआप खालामनानै बेवहाय क्लास 10 नि जा मार्कशिट बेखौ होबाय। ओमफ्राय नेक्स्टआव क्लास 10 नि मार्कशिट माने
एडमिट कार्डखौ होब्लानो जागोन बेयाव नेक्स्ट होखांनायनि उनाव एन्टार इउर पार्सनेल डिटेल्स दा एप्लिकेन्टनि पार्सनेल डिटेल्स नेम सारनेम जेन्डार अफ एप्लिकेन्ट टाइप रिलिजन बिफाखौ होनो बिमाखौ होनो बेवहाय नोंनि जा भटार कार्ड फैगोन ना बेवहाय नोंनि रिलेसन हिसाबै बिमा एबा बिफाखौ जायो जों बेवहाय बिफाखौ होगोन बेनि उनाव नाम रिलेटिभनि नेम सारनेम गासिखौबो जों फिलआप खालामना लाग्रोबाय गाहायथाराव जोङो फट'खौबो आपल'ड खालामखाबाय बेनि उनाव नेक्स्टआव थुननांगोन नेक्स्टआव थुनाय लोगो लोगोनो साथाराव प्लिज सुइच इफ इउर डेफार लेबेल बेखौ जोंनि गोनांथि नङा गाहायथाराव जोङो अपसनेल इमेल आइडि आरो मबाइल नाम्बार मोननैखौबो होआबाबो जायो बेनिखायनो जोङो बेखौ होबाबो एख' नङा होबाबो नङा होआबाबो एख' जाया बे गाहायथाराव जों नेक्स्टआव होनाय लोगो लोगोनो दिनैनि डेट जा एप्लाइ खालाम डेट थागोन ओमफ्राय गाहाय साथाराव प्लेस बेखौ होखांनायनि उनाव नेक्स्ट होनाय लोगो लोगोनो जोंहा लडिं जागोन बेवहाय लडिं जाखांनानै साबमिटआव होनाय लोगो लोगोनो थेंक इउ फर साबमिटिं फ्रम अन एनपिएसपि इउर फ्रम रेफारेन्स जा रेफारेन्स आइडि बे नुजाबाय जोंहा साबमिट खालामनाय प्रसेसा जोंहा बेखिनियानो जोब्बाय जों जा रेफारेन्स आइडि बेखौ लानानै जोङो नोंनि स्टेटासखौ जों नायबाय थानो हायो जा भटार कार्डनि नोंनि जाबायना जायाखै बेखौ बेयाव चेक खालामनो हायो बेखौ जों कपि खालामनानै गाहायथाराव ट्रेक स्टेटास बे ट्रेक स्टेटासाव थुनानै नैबेयाव जोङो जोंनि रेफारेन्स आइडिखौ होनानै ट्रेक स्टेटासाव क्लिक खालामबा नोंनि जा गासै डिटेल्स बे नुजोबगोन साबमिटेड डेट बिल एपइन्टेड फिल्ड भेरिफिकेसन रिजेक्टेड एक्सेप्टेड गासिबो नुगोन बे गाहायथाराव नोंनि गासिबो डिटेल्सआ बेवहाय थाजोबगोन गासिबो डिटेल्सआ बेयाव नुजाजोबगोन बेखिनियानो जा जोंनि दिनैनि भिडिअ थेंक इउ